जोंनि UPPLनि मुरब्बि मानगोनां प्रमद बर' बिथां आरो BTR गभर्नमेन्टनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि जे मोनसे गुड गभार्नेन्स आरो बे गुड गभार्नेन्सखौ दिनै BTR बासि रायजोआ साफ्रोमबो मोनथियो जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै BTR गभर्नमेन्टआ मोजां फांसनिं जागासिनो। दा बेखौनो नोजोर बोनानै दिनै हरिसिङा प्राइमारि कमिटि आरो हरिसिङा कनस्टिटिउसननि सिङावबो 100नि बांसिन आइजोफोर दिनै UPPL दोलोआव जयेन जाफैदों। आरो बिनि खोथायानो जाहैबाय मा जे हरिसिङायाव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जथेस्थ'खिनि बेबायदि डेभेलपमेन्ट खामानिफोर जाबाय। देवलगुरि टु हरिसिङा रेल क्रसिंनि जिथुनाखि लामा, बहुद बोसोर गोबां बोसोर बे लामाया गोग्लैसोना दंमोन आरो बे जायगायाव आरो बे जायगानि लकेल जाहैबाय मिनिस्टारमोन बैखिनि समनि, आरो जि गभर्नमेन्ट दंमोन बे गभर्नमेन्टआ मालाबाबो बे लामाखौ नायफिनाखै। दा जोंनि गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव आरो बिसेसकरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे लामाया दिनै बोसोरसेनि गेजेरावनो जाफुंबाय। सिसि ब्लक मोजां रोखोमनि लामाया जाबाय। आरो बेजों लोगोसे हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलाव थांनाय जिथुनाखि लामा, गोबाव बोसोर बे लामाया जेबो जायाखैमोन। जाय बिथांमोनानोखि सरकाराव दङमोन बिथांमोना बेफोरबायदि खुनु उन्नयनमुलक खामानिफोरखौ मावाखै। 2 बोसोरनि गेजेराव बे लामायाबो दिनै जाफुंबाय। आरो बेजों लोगोसे हरिसिङा टाउनाव थामहिनबा हरिसिङा हालामाव मोनसे स्टेट बेंक अफ इण्डियानि रिजनेल मा होनना बुङो ब्रान्स मोनसे बहाय फैनो थांगासिनो दं। दा बेफोर खोथाफोरखौ दिनै हरिसिङा बासि रायजोफ्रा मोनथिबाय दे जोङो बेसे खामानि मावगासिनो। आरो हरिसिङा जिथुनाखि हालाम आरो बेखौ जोङो मोनसे टाउन डिक्लेरेसननि मोनसे पाइपलाइनाव जों खामानि मावगासिनो दं बा मिउनिसिपाल टाउन हिसाबै डिक्लेरेसन जानायखौ जोङो लुगैयो। आरो बेबो अलरेडि जोङो आरबान एन्ड कान्ट्रि प्लानिं बेवहाय जोङो प्रपजेलफोरखौ हरबाय आरो बेबो लासै लासैनो जानो थांगासिनो दं। दा जोङो बेबायदिनो UPPL government जि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जथेस्थ'खिनि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जोङो मावदों जिहेथुके। आरो बेनिखायनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे ओनसोलनि जाय भटार्स बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' मोनसे फोथायनाय फैबाय। आरो बेनिखायनो जोंनि UPPL दोलोआव दिनै बिथांमोना दिनैनि तारिखआव 100नि बांसिन बिथांमोना जुगदान जाफैदों। आं बुङा जे बिथांमोना अबे अबे दोलोनिमोन, কিন্তু जोंनि লাগিছে ধুনীয়া ভাল হৈছে, মানে বহুত উন্নতি দেখিছোঁ দুবছৰতে। আজি ফাৰ্ষ্ট জইন কৰিছোঁ UPPLৰ হেৰি যোগদান, তেনেকুৱা ৰাস্তা পদূলি বহুত উন্নতি দেখিছোঁ। সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আগবাঢ়ি আহিলে আৰু আগন্তুক বহুতো এনেকৈ মানে সুবিধাকণ পাম বা আমাৰো ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে এই সুবিধাকণ ল'ব জনা নাই, যেনেকৈ আমি আগুৱাই আহিলে সেইখিনি ল'ব অলপ। নতুনকৈ জইন কৰিছোঁ এই দলটো, মানে বিৰাট ভাল লাগিছে। আজি দুবছৰে হ'ল, বহুত উন্নতি দেখিছোঁ, ৰাস্তাবিলাক ভাল লাগিছে, ধুনীয়া ভাল হৈছে, মানে বহুত উন্নতি দেখিছোঁ দুবছৰতে। আজি ফাৰ্ষ্ট জইন কৰিছোঁ UPPLৰ হেৰি যোগদান, তেনেকুৱা ৰাস্তা পদূলি বহুত উন্নতি দেখিছোঁ। সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আগবাঢ়ি আহিলে আৰু আগন্তুক বহুতো এনেকৈ মানে সুবিধাকণ পাম বা আমাৰো ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে এই সুবিধাকণ ল'ব জনা নাই, যেনেকৈ আমি আগুৱাই আহিলে সেইখিনি ল'ব অলপ বিচাৰিব পাৰিম আৰু। ভালৰ।